चलिए शुरू करते हैं। गे आई नामन फन कॉल खाए दिन ना सामने तम खाए कुटे खाई क्या है तुम ब्रो बिगु ताल हस है को अब ये कौन है बे? ओई को लसा क्या मा आसु दे आमा 사정마 똥똥 박하나 어머 카우 키비나 비야 바비나 라이나 비야 बड़ी याबो सलाम खलाय सासो खामो कितने शानदार विचार रखते हैं जी आं बानो आनो आवो तैफ्रा बा असो तोरियाब्ला तमने हाके बा मा अमो आ फिरसिं तंनाय हाका और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं नियाबो हरो थुपुरो आसु बिसा साजागै बिसिमारो साजागै किरि सांजि बिला आंबो अम हायनो किरिया अम हायनो वानाया केते उसं सारो किरि जाने बकरि वाना जाने बकरि अम से बिपदे तंग तम सामरिसा अमन आमा तंग थानि दिनि जेस हाया सामरिसा आनि ओको उपातो थांना तंग आनि हाय पारगोलो तम सामु तंग बाबो मीटिंग तंगवा मीटिंग तुम्हारे मीटिंग अम नेरनो साथगिया आं खोनासनि फायै जे बारया सा आं मोरक दं थांनाय आफरन रन जत पारि खलगै साफायनाय द साजोंमा आं तंग्रा मालिया मासे मा थांग्रा फिनाय जामरिसा आव आमा सुनो केम नानि गरै नों जेस कबान मा हानि सिनगो फायो खोमा आइके फायनाय आं अर सिमबा कांसो फायनाय तुम कैसा कॉल से फेदा मा सुशोब सि तम नमा किसबान वानसना नंगे रे यांग लखना से डिलीवरी डेट दखा आं साजुं पाइले बो नुगै थांजोंनाले उसगते हानि कक्ताम दाल हायको आं ने ताम सासिना नो ता वान तो नो वेले छिरो